बिराद थाखा खामायोमोन दै खिन्थु वा बस्थाथ' नङा अयनायद्राय बुंबाय नामा आङो माने इसां इदि गोदो 100 थाखा ना माबाल'मोन न'आ 35,000 33,000ल'मोन नों बै समाव फैसाखौ मानो जमायना लानो रोंदिया खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय आं दिनै न'आव दंफैयो बैसागो बोथोरनि जोंहा न'खराव एसे प्रग्राम दंमोन बे हिसाबै आरो जोंहा बिफायाबो दङ मैयाहाय आं फेसबुकाव पस्ट होदों जोंहा आबै आबौ आरो आं बिफानिबो पस्ट होदोंमोन नोंथांमोना नुखाबाय आंनि बिफाया सोर लोगोसे गोबां गोजोननाय मोन्दों आंनि न'आव फैनानै बेसेबांबा गोबावनि उनावहाय फैनो मोननानै आरो दिनै आं नोंथांमोनहा आंनि बिफाखौ नायनो आंनि आइखौ नायनो बिदि होननानै बुंबाय थायो आबै आबौखौ नायनो होननानै बुंबाय थायो फाइनालि जोंहा नैबेनो बिफाया नायदो मिस्टार मा दीपक मा नार्जारी मिस्टार दीपक नार्जारी बे आंनि बिफा आंनि जोनोमगिरि मा होनोमोनलाय डाटा होनना बुङो नामा मा होनोमोनलाय जोनोमगिरि डाटा जन्मदाता होनना बुङो माबायदि मोन्दों दायो बैसागु बोथोराव बैसागु नैबे 2023 मायथाइखौ जानो मोननानै आं जायखिजाया बेखौनो बुंनो सानो आंनि बिनानाव बिबोनांफोर आरो लोगोसे आंनि फिसाफोरखौ ज'यैनो दिनै लोगो मोननायनि थाखाय आं गावनि गोसोखौनो गोजोननाय मोनदों आरो माथो एसेबां मोदोम मावो नोंलाय मानो मोदोम मावबाय एसेबां मोदोम जोंना बिफाया बोरायबाय एसे बिराद बोरायबाय माने बैसो जाबाय गोबाङानो बैसो जाबाय जोंना बिफाया बेसेबांसो प्लास जाखोथाय आं दा 51 जाबाय 51 प्लास का अके जोंना आबौआ बेसेबांसो जाखो 93 ना आरो 7 बोसोर सेन्चुरि जासिन ना दिनै ओरैबायदि जादों माने मैयाहाय प्रग्रामाव बयबो फैदों नङा होमबा बाबानि आनजाय आनि लुसमि होनना बुङो ओमफ्राय बे फैदों फै नोंबो फैलाय नैबे फिसाला माने मा होनोमोनलाय जोंहा फंबाय जायो आरो जोंहा प्रदीप बसुमतारी माने बियो जोंहा आनैनि मा होनोमोनलाय फिसाला उन्दैथार खोमा ना नों खांजोबनाय नामा लास्ट नामा हा औ प्रदीप बेसेबां क्लासाव फरायदों नोङो 5 अके दे ओमफ्राय बे जोंहा आनैनि माने फिसाला माखासे फैयाखै माखासे न'खराव माखासे नेनो थाखाय ओमफ्राय आनै फैदों आमाइ फैदों आरो लोगोसे आरो माखासे आनै दंबावो बिसोरबो फैदों ओमफ्राय आबौ फैदों गुमै फैदों आरो आदैमोन साथाम दंखायो स' मैयानि दिनाव गोबां मोजां माने लोगो मोनलायनाय प्रग्राम जादों मोनसे न'खराव प्रग्राम दंमोन नालाय आंबो गोबां गोसोखौ गोजोननाय मोन्दों दा आंनि जि एसे एनै जि जौगानाय बेखौ लानानै नों माबायदि गोग्गानाय दंलै बाबा बेखौथ' आं मा होननो आं नोंनि जायगायाव थाङाखैनोबा नुवाखैनो होमबाबो नों जे नुयो मबाइलफ्राव एसे एनै नुनायालाय होमबाबो गोसोखां नों बेबायदि जागोन होननानै सानगोन ना सानामोन फिसालाखौ बिदिथ' आं सानाखै आरोना सानाखै माबा मोनसे सिमां गैयामोन आंनाव बेबायदि सिमां गैयामोन फरायनांगौ खिन्थु नोंसो फरायगोन खिन्थु आंनि गोसोआ नोंनाव हाबना थाया आरोना नों फरायगोन नोंनि थाखाय मोजां आरो ओमफ्राय आरो बिनि गेजेरावहाय जोंना फादारा गोबां खस्थ' खामानि मावो दै एकदम अबेबा जायगायाव थांनानै खामानि मावो बा न'आवबो थानानै खामानि मावो बेफोर जोंनि पार्सनेल मेटार नङा होमबा फादार ओमफ्राय जोंना फादारा माने गोबां टेलेन्टमोन गोबां टेलेन्ट आरो जोंना बाबाया एसे जुमाय लोंदै आफाया एकदमबारे ओमफ्राय आरो जुमाय लोंबाथाय डेन्जार आरो जुमाय लोङाबाथाय नरम ओमफ्राय आं बादा होयो बाबाखौ जे जुमाय लोंनाङा बारा होननानै ओमफ्राय दा एसे खमायहांबायना नोङो जुमाय लोंनाय खमायनायाथ' आं ओजों लोंखायाखैमोन औ दा एसे खमायहांबायना दाख्लैनि टेनसनावसो आं लोंदों आरोना टेनसन थाबाय थानाङालै जि गासिबो टेनसन फैयो थाङो नङा होमबा दे रायजो राजाफोरखौ मा बुंनो सानो नोङो बिथांमोननि समाज जोंनि समाज जे बर' हारिनि समाज आरो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरनिसिम बैसागु बोथोर लानानै दा हानाय नङा जुमाय एसे लोंबालाय हागौमोन जोंना फादारा जुमाय आं होनखादोंना जोंना फादारा जुमाय लोङोब्ला एसे हायो बांद्रायबो लोंनाङा आरोना जुमायखौ नङा होमबा एसे एनै लों अब्लाबो माने नोंहा बैसो जाबाय हिसाबै एसे मिलायो साजियो नङा होमबा खिन्थु बाराल' लोंनाङा जुमायजों लोंजाफिनलायनाय आरोना नै दिनैनिफ्राय आं दा लोंला माने एकदम एसे गोबावैनो थागोन आं दा राफिननांसिगोनलाय ना माबा थोरफो मावलायगोन नङा होमबा एकदमबारे जोंना फादारा बिराद बैसो जाबाय आरो बोरायनाय जोंहा आबौनिख्रुइसो बांसिन माने बोरायनाय बायदि नुबाय दै फादारखौ माने मा खारन दिलै बुंलाय खारना बेनो माने मोनसे माइन्डआव मोनसे प्रब्लेम थायोबा न'खरनि मोनसे जेंनानि थाखाय थायोबा होमबाना मानसिनि देहाया गेरेबलाङो आरोना मानसिनि देहाना बिराद नार्भास जानाङो ओमफ्राय आबौनालाय आबौआथ' बेजों आंजों रुजुनो हाया बोरायनि बेहा आबै दं नोंनि आइ गैला
बेफोरनि सिन्थाजोंनो टेनसन लानाब्रा मा एकदमबारे मा बिखौलाय आरो फैबाय जोंना आइया 2012 मायथाइयाव रुंसारि जालांबाय मानसिफ्रा सोङो माने नोंसा आइ गैयिनि गैया नोंसा आफा गैयिनि गैया बाबा गैयिनि गैया होनना बुङो जोंना आफाखौ नायनो होननायलाय आं दिनै देखायबाय नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि न'खरनि फरियालनि फेमिलिनि जि हालोद गोबां गाज्रि नङा होमबा बाबा दासो एसे नङा होमबा जि हायो आङो जि हायो नाजाबाय आंबो आरो गोबां इउटुबनि दारैबो अनसायनाय मोनबाय नङा होमबा बाबा आरो बिनि गेजेराव बे दारैनो एसे एनै जि खामानि मावबाय बिनि दारै एसे एनै आङो जि हायो गावनि फारसे जि आरजिनो हाबाय नङा होमबा आरो आफायाबो जोंना फादाराबो जि हायो बेबो नाजागासिनो दङ बुंनोनो हाथावा माने नोंथांमोना आंखौ जि लुक्स नुयो जोंनि फेमिलिया बेबायदि मेटारसिम थाङा खिन्थु नाथाय आंनि पार्सनेलि नायोब्ला आंनि पार्सनेलि मेटारावसो आं थांबाय नाथाय जोंनि न'खरनि जि फेमिलिस गासिनिबो नङा होमबा बिराद गाज्रि कन्डिसनाव दङ आं बुङो बिथांमोनखौ जे खस्थ'आथ' आरो बयबो खालामो आरो लोगोसे दुखुआथ' बयनावबो दङ जे नों मेहनत खालाम जायो नै 6 मास मावो 6 मास जायो बिदिबा माहाजोन जागोन जानो जायाना मावबाय थानांगोन ना नङा होमबा मावनांगोनबो रंजानांगोनबो आं बेखौनो बुङो दा जोंनिया न'खरनि एसे फेमिलि मेम्बार्सफ्राबो एसे सोलायहांबाय आरो ना ओमफ्राय दा एसे एनै आं बेखौनो लुबैयो जे माने जोंनि माने न'खरनि सुबुंफ्रा एसे मोजाङै माने खामानि मावनानै गावनि हादोरफोरखौ सुद्रायनांगौ बेबायदि आं बुङो आरोना बयबो गासिबो इन्सपायार माने जोंनि न'खरनि नङा बयनिबो नङा होमबा बयनिबो नङा होमबा लास्टआव आंनि आफाजों बारा एसां रायलायबा जि रायज्लायबाय नङा होमबा दे नोङो माबायदि मोनखो जे जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्टआ बिटिआरआव हाबहां जादों बिनि सायावहाय माबायदि गोजोननाय दं नोंहा गोजोननायाथ' जोंनो नांगौ बेखौ जथेस्थ' जों गोदोनिफ्रायनो जों हाजासे दावहा नांबोदों आंबो एबसुनि समाव बहुत नाजाबोदोंमोन बिदिनो आन्दलन खालामदों नोंबो एबसुआव थाबोदों ना गोदो एबसु माबा लाबोदों ना एबसुजों थानानै आरो बिएलटिफोरजों आं थादों बिएलटिफोरजोंबो ना औ खायसे मानसिफ्रा आं बुंदोंमोन माने जोंनि फादाराबो सासे बिएलटि मोनलै होनना बुंलायदोंमोन आं माने एक्स बिएलटि आरो एबसुबो नङा होमबा एक्स एबसु आरो एक्स बिएलटि गोदोनि समनि जोंना फादारा गोदाय नोंसोरथ' हाब 2000 मायथाइ बलेर' सिबखावलायोमोन माथो ओमफ्राय मा जाखो लोगोफ्रा नोंसिना लोगोफ्रा माने मा होननो जोंना फादारमोना गोदो सिगाङाव 2000 मायथाइयाव बा बलेर' सिबखावो फादारा जोंना बिराद बाइक सिबखावोमोन निजिनि बाइक दङ स्कुटार दंमोन ना स्कुटार 2000 गंथाम ना गंथाम नाथाय बे समाव गैया नङा होमबा नाथाय नोंना फिसालाया बायबायना क'क्राझारावबो दङ आं सालायलालै दा बे बाइकखौ नों हालाब्रा ना नांगौबा साखा खब्रैबो सालायगोन आं ओइ साखा खब्रै हायालै नोङो आं सालायबायब्रा ओइ होमबाबो ना आखाया थोर जायो बहा आया होमबाना बेखौ माबाबा लोङाना हा लोङा आं होजों कम्पानियाव सालायदोंथ' सालायखांबाय बा रोङो रोङा माथो बा जोंना फादारा गारिबो माने बाब ओरैबायदि दंमोन माने गावसोर नोंनो कारबारखौ बानायदोंमोन नामा जोंनिया बिसोरो बे साब कन्ट्रेक्टार सिस्टेममोनबो नाथाय कन्ट्रेक्टारनि लाइसेन्स गैया आरो ना नाथाय कन्ट्रेक्टार सिस्टेममोनबो ना ओइ मैदेर गोनांबो दंमोन नामा नोंसिना लोगोआ ओइ मैदेर गोनां माबानिया दैमालुनिया गफुर दैमालु होनना बुङो जोंना न'खौ माने गामिया सनाजुलिमोन आरो ना माने आं सनाजुलियावनो जोनोम जादों परसुराम नाममोन आरो बिनि नामा परसुराम ना दाबो दं ना आरो थेमायाथ' थैबाय बेखौ आं खोनायाखै दे थैयाखै नामा खोनायाखै आं थैनाय होननाय खोनादों बेखौ जानोबो हागौ आं औ जों गफुर थाङिया जि 8-9 बोसोरसो जाबाय औ बिराद गोबाव जाबाय जा माने खारबोनानै आरो बेयाव जोंहा आबै आबौमोन दंमोन होजोंहाय जोंना न'आव माने दंमोन होजोंहाय बिदा बायदिसिना गासिबो ओमफ्राय दा बेवहाय फैनानै जोंना फादारा एसे माने आइडिया मोना जादों नङा होमबा नङाबा होजोंहाय बिराद डेन्जारमोन इयो बिराद माने समाजारि सिबियारि एकदम गिदिं प्रग्राम खुंनाय मा खुंनाय नङा होमबा फादार बलेर' लाबोनानै गिदिंनानै एकदमबारे गोदोनि समनि आरोना गोदोनि समनि सानना नायदो आरोना नाथाय जोंना बे समाव जोंनि गफुराव एमएलएआ रिपुन बरामोन ना बिसोरजों लोगो मोननानै आरो डाइरेक्ट जोंखौ थानायाव हमलायना लांबाय थानादारफ्राबो जेबो खालामनो हाया दसेल' लांबाय ओरैनो सोङाखै आरो ना जों एसे एजिपिजों एगेन्स्ट पार्टि नालाय बै समाव आरो ना नोंसोर मा पार्टिनिमोन बै समाव आं कंग्रेसनिमोन दा खिन्थु कंग्रेसखौ मोजां मोनला मानो आं दा बिबारावसो बिबारनि लाइनखौ मोजां मोनो आरोना दाबायदियाव नोंनो सोरबा बिबान होयोबा गोदोनि जेसेबांखिनि नलेज दंमोन बेखौ बाहायनो हागोन हाया बाहायनो हागोन मानो हाया जानो खिन्थु आं एसे गोख्रों थानांगोन आरो ना लोङा जाया होमबाना आंनि आखाया सोलियो माने जोंना फादारा माने जेबो गोदोहाय सिगाङाव माने ओरैबायदि जायो सोरबा सासे मानसि बिबान मोनफुंजोब्बाय ओमफ्राय गेजेर खन्द'आव गैला बिदि बिराद बेखार मोनो गावखौनो गाव ओमफ्राय जाम्बा स्टाइल मोनना ओमफ्राय बेयावनो जोंना फादारा जुमाय लोंनाया बारा जादों नङा मानोना एकदमबारे बेबायदिनो माने जुमाय लोंनाय मानायफ्रा बारा जालांबाय फादारा बेबायदि हालोदाव जालांबाय दै माने सिगाङाव बियो बिदिनो लामा खोनाय मा होनोमोनलाय
एमजिनरेगा ना ओमफ्राय कन्ट्रेक्ट बिदि ओमफ्राय दालां बानायनाय सब बेबायदि मावोमोन आरो प्रग्राम बानायनाय सेन्ट्रेबल गारनाय नुदों खामानिखौ आरो आइवाइ न'मोन बे समाव बेखौबो जों मावदोंमोन बा बिराद थाखा खामायोमोन दै खिन्थु वा बस्थाथ' नङा अयनायद्राय बुंबाय नामा आङो माने इसां इदि गोदो 100 थाखा ना माबाल'मोन न'आ 35,000 33,000ल'मोन ना नों बै समाव फैसाखौ मानो जमायना लानो रोंदिया आया नोंसोरनि थाखायनो जोब्बाय नायदो आंखौसो जोंखौसो दायोबाय बिराद खामायोमोन खिन्थु फैसाखौ बियो मानसिया ओमफ्राय बे बाइक गारि बायदिना गंथाम होनदों ना माने गारि सोब माबा जोब्बायमोन ओमफ्राय सोब माने न'बो लुलायनो नागिरबायमोन सिगाङावहाय एकदम दालायनाय मानाय सोब रेडि जाजोब मा बारहुंखा फैखो जोंनि न'खराव फेमिलियाव आं दा भिडिअनि गेजेराव आं बुंनो हाया बे खार'ना दङ आरो दंनाया मा बार आंथ' बेखौ बाबाया दिनैसिमबो आंनो फोरमायाखै खोनाबा दुखु मोननाय जादों जाय बाथ्राखौ बुङा माने बुंनो गोनांथि गैया बेखौ बुंनो नांला माने जाय रायजो राजाफोरनि सायाव फोरमायथिनो हायो नङा होमबा दा जोंहा सानैजों लोगो मोनो बिदिनो थायो नङा होमबा नोंबो खस्थ' खालामगोन आंबो खस्थ' खालामगोन खस्थ' खालामनो रुंसारि जालांबाय इसोरा लाख खालामसैब्रा बाबा नङा होमबा आं दा नोंनो जेबो गोजोननो हायाबाबो नों गोजोननाय गैया देलाय आं मोनसे कुइसन जोंनि रायजो राजाफोरनि सायाव आङो दा नोंनो जि एसेबां गोजोनना होनो हायाब्लाबो नों गोजोननाय गैया दे बुंलाय गोजोननाया मानो थाया जानोब्रा ओंखायनोथ' आंबो खस्थ' मावो ना दा माने आंबो बारा हेरेसमेन्ट होआखैना फादारा माने आंखौ बारा इसेबां हेरेसमेन्ट होआ निसय नंगौ ओमफ्राय आं इसेबां फादारनो इसेबां गोजोननाय होनो हायाब्लाबो नङा होमबा ओमफ्राय जोंना फादारा आंखौ हाबा जानो थिनलागासिनो दङ दै ओमफ्राय आं बुङो दानो जानो हाया मानो होनबा जोंना न'खरा थिग नङा होमबा बाबा ओमफ्राय आं क'क्राझारावसो हय माबादों खिन्थु बेथ' ओरैनो जास्ट थानाय नङा होमबा मेनाथ' जोंना नैबेसोना होमबा थानाय मानाय नोंसो बेयाव थायो मायो स' मेना बे एसे थानाय मानाय नों थानाय जायगाखौ जुदि मोजां थि खालामनो हायाबा बिराद उसुबिदा जायो स' मेहनत खालामदों माने बिराद खामानि मावगासिनो दङ नाजादों जिहेतु जोंनि फादारखौ एकदम इसेबां बैसोआवबो जों खामानि मावहोनाङैनि नाथाय मा खालामनो जोंनि न'खरनि हालोदा बेबायदि नङा होमबा जों समाजारि सिबियो सोरनिबा न'खौ जोङो मोजां बानायनो थाखाय सोरबा बेमार आजाराव नायो नों बेफोरबायदि खामानि मावनायखौ गोजोननाय मोनगोन ना मोना बाबा जे आङो सोरनिबा न'खराव बेमार जानानै भिडिअ बानायनानै हैनानै जि डनेसन हायो बेखौथ' मोजां मोनो बारु बेथ' मावनांगौ खामानिखा नङा होमबा सासे मानसिनि बेयो मावनांगौ खिन्थु आङो न'आव इसां होनो हायाबाबो आं मानसिनि जि मोनसे सोरनियावबा जि हायो बेखौ खालामना होदों आरो नङा होमबा बिसोरनि गोजोननायानो जोंनि गोजोननाय नङा होमबा बेबायदियावनोथ' इसोरजों अनजायोब्रा मानसिफोरनि मोजां खामानि मावोबा इसोरा नायो आरो आं जालालै आथिं मावबाय जोंना फादारा मेंबायनो माने आरो रुमायबाय आरो बिराद थोरफो मावो अके थेंक इउ स' माच आंखौ जोनोम होनायनि थाखाय ओमफ्राय आरो लोगोसे नाजाबाय थानोसै नङा होमबा फिउचाराव जि हायो नङा होमबा दानो दं दानो गैया थास' बिलाइनि जिउ जोंनि जिउआ नङा होमबा एकदमबारे दे खेबसे जय बर' हारिनि जय थेंक इउ लास्टआव बुंबावबाय आङो आंनि मुङा प्रकाश नार्जारी जय प्रकाशमोन ना माने नोङो मखर रासिमोन आरो ना दाबोथ' मखरानोखाब्रा जेनेबा जयसनमोन नामा जयसनमोन आरो जयसन ओमफ्राय बिनि उनावहाय प्रकाश दोनबाय ओमफ्राय जय प्रकाश आंनि मुङा आरो ना ओमफ्राय बिनि गेजेराव दाबो आं जय प्रकाशखौनो सानना लायो नाथाय लिरनायासो प्रकाश नङा होमबा लिरनायासो प्रकाश जाहैबाय प्रकाशआव माबा गोलैयो खैना राशि गोलैयो खिन्थु प्रकाश खैना राशिजों मिलाया आंना मकरजोंसो मिलायो ज' आखरजों थाङोबा मकरजोंसो मिलायो ज' माने जेसेबांखिनि आं जि खामानि मावनाय मानाय जि माबानाय सब मकरजोंसो जागासिनो दं एकदमबारे जे प्रकाश होनानै दोनबाबो जायो जे जय प्रकाश खिन्थु माबा पान्जाबाव फरायहैनाय मानाय डिग्रि लानाय बेफोराव सोब जाजोब्बायना प्रकाशानो जाजोब्बायना आरो जोंहा फादारनि मुङा जाबाय मिस्टार दीपक नार्जारी आरो आं जेसेबांखिनि एसे एनै हायो माबा मोनसे हायो बिथांनि थारैनो हादों बिथाङानो आंखौ नाजादों स्कुलाव फोरोंनाय मानाय गासैबो हेन टेन बाइकनि साखोनाय माखोनाय बिनि स्कुटारजोंनो सोलोंनाय बिनि बाइकजोंनो सोलोंनाय नाथाय नोंनि बे बाइक कावासाकिया फाम गैयि समाव दालाय जोंनाव गिदिर मिटिं जादोंमोन ना बिराद गिदिर मिटिं जादोंमोन बै समाव एकदम फुरा इन्जिनियार फैदों ओमफ्राय जोंनि माबानि सेक्रेटारि फैदोंमोन आरोना माबानि सरकारि सेक्रेटारि ना एकदमबारे बै समाव पन्सायत प्रेसिडेन्ट जेपिसि सोब आंनि न'आवनो जादों आरो बेयो फुरा गार्ड लालायनाय जादोंमोन नामा बिराद गिदिर जादोंमोन बे समाव खिन्थु बिफाया जोंनो उन्दै समाव बे फेसिलिटिसखौ होदों दै सानफ्रामबो समबार एकदमबारे बाजार खालामनाय बेदर जाहोनाय माबा खालामनाय होदोंमोन बै समाव नाथाय नैबे समावहाय होनो हायासै खिन्थु आं बे समाव बिफानो होनो नाजागासिनो दङ जेसेबांखिनि हायो नाथाय हास्लाबाखै आइ एम सरि फर दिस नाथाय नाजागोन इसोरा दं नङा होमबा थेंक इउ स' माच सम होनायनि थाखाय बे रायजो राजाफोरखौ खुलुम दे खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजानिसिम